दिनै नर जत प्रेस मिडिया नो आं खाबाय खुबाय लामसगो ताय हामबाय दङ जों दिनै स्टेट फुड डिमान्ड कमिटि नंगै बुसखांनि लोकसभा संमारिबो कैंडिडेट साप्लायनाय साल काबाय साल थांबायदि आबो ताबो पुइला चिनि कन्वेनर जाफु देबरमा बो साक्लायनाय हामबाय जत हास्टेनि लुकुरकनो दिनै चिनि जे सांबारिक सम्मेलन नायथंनाय जत ताकुक तेबुकु बे अकरा सागारावनो सारिक जरानि सारकाहाम बे सिबा याफारे जों स्टेट फुड डिमान्ड कमिटिनि बोखाक्तै ओ फाइनाय चंग मारिबो लोकसभानि चंग मारिबो बाटाय लायनायनि बागै वानसुक लाइन हालायखा अजागवा जों सिनियर त्रिपुराव दुइटा आसन सीट दंमोन कायसे जेनेरेल सीट तेकिसा एसटी सीट ग दुइटा सीटनो जों सिनि बाटाय लायनायनि जों पार्टिसिपेट खालायनाय ते सिनि कैंडिडेट नायनि जों वानसुक लाय सिनि कमिटिनि सिद्धांत नाहालायखा ओमफ्राय अर साथायखलायो सिनि पश्चिम त्रिपुरा आसनाव सिनि विश्व कुमार देबरमा बनो उत्तम हिनी सिनिबायो बिनि दागना बनो जों वेस्ट त्रिपुराव कैंडिडेट नै जों संलायखा ओमफ्राय हाय हाय जों ईस्ट त्रिपुरा जेटा एसटी संरक्षित आसन जों आरो सिनि एक्स एमडीसी सिनि दारा कृष्ण मोहन जमातिया बनो जों कैंडिडेट नै सिनि कमिटिनि बोखाक्ति संलायनो हालायखा ताबुक जों सिनि त्रिपुराव जों दुइटा सीट खालायमाबा जों दुइटा जागानो जों कैंडिडेट लायखा हाकिना सिनि फेडरेशन फर न्यू स्टेट नि बोखाक्तिबो जोंनि ऑल इंडिया जे स्टेट कटाल डिमांड खायथोंमोन आ बाहाय स्टेट दबो जों लायनाय हिनै जों थांनाय सालबो साखलायजाक दंमानि जों चिन त्रिपुरानि जों दुइटा जागानि जों दिनै साखलायखा गते बाकी आलका स्टेट दंनि अब दिल्ली नि हते जार स्टेट नि फाइनल मैमानि परे दिल्ली नि हते आलादा खालाय और ते साखलायजानाय बा आलादा जार स्टेट नि हते बर आलादा साखलायजानाय गामसुन हामबाय चिनि चेयरमैन साहब टिक्सा कॉम्प्लेमेंट बदे आंखौ कम जतन हामबाय नरनो हायनो हाय जों चिनि डिमान्डनि याकाया ताउ जरा जों फाइट खाय दङ दिलिव जों वाइबा सांखा थांनाय 2023 नि सिमि ताउ जरा थाङै दङ ताउ आंनि बागैनो जों जत लुकुनो जे आरो राज्य सानाय त्रिपुरालेण्ड सानाय स्टेट फुड सानाय मुथुंनायाव जे त्रिपुरा साराव नंथानि जों कबगो चिनि कैंडिडेट खरङैनो कृष्ण मोहन जमातिया एक्स एमडीसी विश्व कुमार देबरमा बनो उत्तम नो बहंखाय साल थांबाय कृष्ण मोहनखाय साल काबायो जों प्राथिक साख्लायजा कैंडिडेट सबकुनो साननानै दंखाय साखाय साता जतना हामबाय आं सालका त्रिपुरानि कैंडिडेटै त्रिपुरानि आपामार जनगण थानिखौ साखायना नायगौ जे त्रिपुरानि बुमुंतयै सिनि बुहुमबाराद फारकनो मटक सुख्ला खायखलायै जेता याकारि रेमानि हायके नुजारि दङ थांनायगो जे आईपीएफ नि बुमुंतयै एलसी देबमा नेतृत्व त्रिपुरानि जे आवाति सामानि तिसाका थिकनो किन्तु जागाव थां सौलिया बनि परे हाय नपिका तिनि महाराज पदुतनि मुंबो मथानि नामक तै तेविसा हाय हिमानि बग जागा सौलिया बननो जों तेविसा जरा रफिनो जों स्टेट फुड डिमांड कमिटि हिनै जों तिनि हायहायनो माचै बिखा बनि बागैनो जिनि हास्टेनि जरंबनि थानिगो आं अनुरोध नारगो जिनियाव दाबि ताकनो तंखो जों याकारियाखौ जों खायनाय
आं ओ जागा साना नाय माके ते केसा हासि जदि कुबि कुबिनो आ दाबिनो समर्थन खाइ तंखे जाजा खांखलाय जोंनो जरारति जोंनो समर्थन खाइदि बरनो आनि लोकनि थानिगो कय मुनारगो कबक मुनारगो बिसोर जते आशाबादी ईस्ट वेस्ट नि लोकसभा चंमारवा कप्लाइन फाइमन होनाय जनगणनि थानियो सि जों याफारि रजा जनगण जदि जोंनो सठिक भाबे जोंनो समर्थन खाइ गांखलाय जों गाहाम न माननाय होनै आं आशा खायो जों दाइखिनि सागा जेता स्टेटहुड डिमान्ड जों या काया जनगण बुजुरि कुबि कुबिनि हामदगै तंखांके जोंनो समर्थन खाइनि तुल कतालता मनahar nungta mawan sukuna goba ke masala kalai ka केताल बोलते तो अब किचुया अब कजाम नो कारण खा आं दाइखिनि सागा जे जनगणनि थानिगो जे आशाबादी खाइ तंमानि अब आसामानि समस्त विफल खाइरे मानि कारणे जों ते हिसाबनो रिभाइव खाइ जों जरारि दंगो नरनि लोकसभा इलेक्शन कैंपिंग रक बा आवाय मरबो फ्रमसि मिटिं नाय बका जेंग देरा जाखा जों तिनि अफिशियल प्रक्रिया मोटामोटी पाइनाग्रानो बने परेनि जों सुरुम थांनाय बस नरनि बस कामो तो कत पार्टी दं लाइक तिप्रामथा बीजेपी आईपीएफटी कांग्रेस सीपीआईएम आसा कत पार्टी रक बाय पार्टी मानन बा बुं स्कंटी के मा नै बस वानसु पार्टीओ तो कतर चिको हुनि कुनो करे आं मने खायो जेताबो भारतबर्षबो दल कतर हिसाबै बीजेपी दङ बबो एक समयो सिगन थिकेने जेहि फैमानि नाहां वानसबो कांग्रेस ठीक अमहाय नंहाय वानसबो जदि आंगबनो सागा जनगण थानि समस्त खिया फाय रजा जनगण जदि चिनो समर्थन गायगाका जों तरि माननाय भबिष्यता tabuk to tipuramota tai BJP bor kuni bodol be thansaba pata kha haringo obo hakini yang bo ni bor tu kuni bor khana pata je tong non kai ke boni bai kaisa tai bodol tai kaisa bodol bai obo hakai bedale mun to बनि अकक सानदां गांखलाय सिगां प्रथमो जे सिबाल दल बांथों बनि आइडियोलॉजी सिगां थानसांगा नांगरानाय जों जदि आइडियोलॉजी थानसांगायाखै जों मैया कारण अन्यान्य पार्टी जोंनो सावो क्लाब खायना बागै माने कम्बाइन खायना बागै सावो किन्तु बरनि आइडियोलॉजी आलादा निबाङैनो जों बर बायखौनो थांमै आलोचना खायया खायका ताखानो अमनो आं कयनाम चंगु जे पार्टी तंनाय जदि चिनि आ दाबिनो जाजागै तंखांखलाय जों समर्थन खायनिथ ए खरसा प्लीज हामै जरा गाहाम माने बागै आं साना मुसुम माखाय मानो सात बायथां मुसुमो दफा फियक साकनानि फियक जाना मुसुमखा बनि बागै जों 2009 नि सिनि सियांलाय खेयाव दफानो फियक दामानो सिनि दफा सातक जाक फितक जाक टेक्टो बिरिमान नांजा आफ्रोनि सिमिना आस दलो गरो सोंगोरं माइ फिया फाइबानो ताकसाक जरा जे फेमान तंमानि आबो मुख थांगो फाइ सपाया आंगै तंमानि बागै जों वानसुगो सिनि अदफा बायके फियक जानाय आबोनि बागै आव वानसुमानि बिसिंतै नायनो दिनै स्टेटहुड डिमान्ड कमिटि ने जों जेंनानि नांखा तांगैंखाय और जागाव सोंनानि एखे थाजिगो साका फेडारेशन अफ न्यू स्टेट दिंगिनै बो सोंबर बाय ककलाम सालायया सालामिया बिसिंतै बरगो सोंनो सब लायनानि कक साका आवनि बागै सिनि बोखाबो हाकेर वानसुगलाय सोंगैया बिदिनो बाल लायनानि बनि बागै थिनांगो पानो जों योगै दामानो नै जों वानसुमासै आउन बारा आं बिसि कक गदक सानानि मुजुनिया आवसुगो वानसुगैनायनो दिनै सिनि स्टेटहुड डिमान्ड कमिटि अफ आनि मुंनोर साकलाय लेख्या फायगैनाय फायनायनि बोसखांनि जे जबा आसो सोंबो बोसालायनाय नै वानसुगलाय सोंथिनि अ ककलामनो सालायना नांखा आसं नंथन आंबाय सिने मुं डिटेल्स कि सार अ आनि मुं बिशु कुमार दाब्रमा kami के खेरवा कमी umur खाय तो 56 tam khai tong खाया हमने हाय नगिस्टी नि सामु खायो आगे निस्मे हाय नगिस पार्टी लोग जे करम खाय माबो करम जाता okay ani mung Krishnamon Jamatia ani address ka Duluma Para Awarpur subdivision kalayo ang 2000 IPFT nimbo mungkin buat basawi ang MDC sa kabukene ex MDC pada pasang mo over sa niya kita mo kasama ng tonga dito sa ito जों जे डिमान्ड तुई हिमलायो
Adiman ani sigang Krishna Mohan Bosaka noini simi jeng tibrale ni sanmani awo 2018 kaino sat chumdu tenno diwo kotobiro hoka apro angkapru ano onek boro kulkha sate yangka tahu gua di jeng bugra ni tongmani nu without kata tibrale nu compromise mani tahu to compromise ni slide type compromise clear ka abono jeng kerenggai kitinggai jeng state food dimanotino coba klay tunai sini boromi sarbai berbagai obo kuno wani yomi against ya jeng metangdangan bagi saya jeng samun klay nai. Thank you.